Actually, जों दिनै आरो लामा खासलायमानि ओंखे जों साइमानाव कम बरक जे जों परिवै दंमोन स्कुलाव आबो रमान स्क्रिप्ट बाय जों सिरिया ताई दिनै बय रगबो जों बांला स्क्रिप्ट बाय नुलागै दंबो जों डिमान्ड खायो जे अ टेक्स्ट बुक ताई एग्जाम क्वेश्चन पेपर ताई आंसर शीट आबो जतन रमान स्क्रिप्ट बाय सिरिनानै इंथु ताई नेर क्वेश्चन पेपर of जतन रोमान स्क्रिप्ट बाय नानै इंथु आउन बागै जों दिनै स्टुडेन्ट्स रक ताई टीएसएफ नि मेंबर्स और फायै जों दिनै लामा खासलायखिया जुदिनो गभर्नमेन्ट त्रिपुरा गभर्नमेन्ट कोन खायसे एश्योरेंस रिया दिनै बिसिङाव अंगा जोंबो तंनाय दिनैबो तंनाय खानाबो तंनाय हरबो तंनाय आबो हायके वानसुगै फैलेजा अब जों दाबो हाथाय खतर सादुपारा चम्पक नगर जोंथ' साइबार जाय थांनानै गोबां स्टुडेन्ट दङ रमान स्क्रिप्ट बाय আজি थांनाय एग्जामाव बाक्सा जागा तो स्टुडेन्ट्स रक सिलिया थिंनो बांला बाय किसे मिसे परिमानो हाइपनो सैनानै नेने आरो गोबां मा बांला बाय गोबां मा बांला बाय सैनानै गोबां मा बेदाल फायो रोमान स्क्रिप्ट बाय सिमा हाय स्राय स्रायनिया ओंगा आरो बाक्सा नों जेसेबां क्वेश्चन परिमाफोर सैमाया मैक्सिमाम किन्तु दाबो आजि सीबीएसई रगो इंग्लिश बैकग्राउंड स्टूडेंट्स बां बर बांला परि सिमाया नों रोमान स्क्रिप्ट बाय सैनाबा बांला बर बुजियाखा बायके सैनाबा ओंखाय जों थांनायाव नुखा आ थांनायाव नुमार बागै जों आबनो स्टेप ना हारै जों दिनै अबहाय स्ट्राइक खायनानै बाध्य मांखा केसा बिखा तो उराम सीबीएसई बोर्ड मार्केट डेपुटेशन लाइ दङ आइ तो आप थांनाय साल जे केसा बिखा के प्रब्लेम खालायमानि सिंगो आबो उनसिनाय बुस्तान एग्जाम रोमान स्क्रिप्ट बाय सैजाखै मानि आको चांनि करि खाताबो नादि आबो जों गभर्नमेन्ट बा त्रिपुरा बोर्ड दङ जों डेपुटेशन दङ त्रिपुरा बोर्ड जों डेपुटेशन आसगारखा 2-3 बছর डेपुटेशन दखा आ कागज दिनै स्पेशल सेक्रेटारिएट बा एडुकेशन सेक्रेटारिएट कागज सगैया जों चाइटोगै नायखा चेरिबो नायखा आ कागज टीबीएस बुटनो 3-4 बছর खलायै सगै दंहा ओंखाय जों थांनायाव नुखना जों टीबीएसई बुट न तालार लायखा हरजरा दंलायखा बोलो जों तान जेन थांगा चीफ सेक्रेटारिएट थाङै जों सोङैखा आरो बसाखा स्पेशल सेक्रेटारिएट साखा चिनारो कुन कागज सकया त्रिपुरा बुटनि न त्रिपुरा बुट नाबो कागज को साइटों न चिनि डिमांड्स रक जे जों डिमांड्स रक कागज माने कुन काइसापनो सेक्रेटारिएट ऑफिस सकया Tabunar beje tini or independent period ni kage je roman script na khane je kon sai to mani
obon bo bodolni ojaga onrok bai baksake obonori Chindro to kabangma jong TSF tongo students tongo tai chini kabangma organization NGOs tai nini Tibramothani YTF rok tongo TISF rok tongo support khai tongo angke especially to aro students bangno tinini obo tongo Champongnagar Monfort Khumulung Mandai ini aro Saduparani abo hai kabangma dagani phaija teo phai tongo students rok besrok bang ta kujo tabuk to aro approx 800,000 abo hai approx phai tongo teo chini students rok ini sinong kisru angka an mung Prabhat Devarma Sodris Divisional President